बेसादफोर दिनै बियो जिअग्राफिकेल आइडेन्टिटि GI टेग बेखौ मोननो हादों। दा बेवहाय जों नुदों जे जोंनि जेसेबांनाखि दामग्राफोर खामानो होन सेरजा होन सिफुं होन जथा होन थरखा होन गंगोना होन दिनै बियो GI टेगआव मोनबाय। बे जोबोद मोजां मोनसे सिन बियो आरो बेजों लोगोसे बर'फोरनि आइजोफोरनि गाननाय दख'ना जोंनि गामसा जोंनि इन्दि सि जोंनि जानाय गंगार दुन्दिया जोंनि खेरादाफिनि जोंनि खारदै बियो दिनै गनायथि मोनबाय। दिनै बेहा मालिक दंसै आगोलाव मालिक गैयामोन। बेखायनो नैबे गोदान बोसोर फालिनायजों लोगोसे आङो दुलाराय जोंनि बर' रायजो राजा जोंनि बेवहाय थानाय बिटिआरआनो होन आसामानो होन बुहुमावनो होन जोंनि आबादारियानो होन जोंनि बिमा माहारि होन जोंनि माइनावानो होन जोंनि खौरांगिरियानो होन जोंनि अनजालु अनजालि फरायसा फरायसुलिफोर फोरोंगिरिफोर सानसुमै मेलेमजिबि साइन्टिस्ट गासैनोबो गाहाम हामलायनायखौ बावदों बे समाव। सिगां बोसोरनिफ्राय देग्लाय बोसोराव बांसिन थामजिनैथि जा बे बैसागु फालिनायसै देग्लायनि जा बैसागु फालिनाय बे माबायदि जादों एसे आगोलाव आं एसे बाथ्राखौ खोनादों जे बिथांमोना आगोलाव सानथाम खालामोमोन देग्लाय साननै खालामो आरो बिथांमोना बाथ्राखौ खुला बुङाखै जे मानो साननै खालामखो। जानो हागौ गिबियावनो बिथांमोना रां राहानि जेंना जादों। जायफोर बिबानाव दङ खामानि मावग्रा बिथांमोनाथ' गोबां खस्थ' खालामो बिथांमोननि खस्थ'खौ जों नुयो। बे हिसाबै रायजो राजायाबो अननांगोन सरकाराबो अननांगोन आरो आं दिनै खावलायगोन बेफोरबादि मोजां हाबाफारियाव सरकाराबो जोंहा बिटिआर सरकार दङ बिथांमोनाबो रां अनसुंथाइ हरनांगौ। आसाम सरकारा निश्चय हरदों आं एसे आन्दाज मोनदों आरो रायजो राजाफ्रा गोसो गुदुङै बेफोरबायदि मोजां खामानियाव जोङो रांफोरखौ मदद होलायोब्ला जायफोर बिबानाव दङ बिथांमोना मावनो थुलुंगा मोनो आं बेखिनिखौ बुंगोन आरो। उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि मिथिनो मोनदों आरो बिदि अडिटर माबोरै गोजोननाय मोनदों हिसाब निकास खालामग्रा बिराद मोजां मोनदों मोसानाय मानायफ्रा मोजां नुदों पुलिन्द्र बसुमतारी माबाफोरखौ पुलिन्द्र बसुमतारी बर' हारिनि थाखाय मेसेज डिपुटि चिफ सारनिनो जों गावनि ट्रेडिसनखौ लाखिनांगौ आरो गेजेर गेजेर समाय फालिनांगौ आरो ट्रेडिसनफोरखौ लाखिनांगौ भाषाखौ उन्नत खालामनो सेस्था खालामनांगौ। बिथाङा जोंना हजोंथ' बर' बारा गैया जों बयनिबो सिनायजाग्रा जोबोद रोंखा राखा इन्जिनियार आरो आथिखालाव MBA बो पास खालामनानै नोंथांमोना गुबुन जायगायाव साखरि मावगासिनो दङ माइनाव बसुमतारी आर'नाइ जोंनि बैसागुथ' बारा गैया जोंना बर'आ नंखायनो बे हारसाफोरनि बिहुखौनो जों पार्टिसिपेट खालामो। अडिटर सासे दंबावो जोंहा निर्मल राभा बर'नि माबाखौ फालिनायनि बारा सुबिदा गैया प्रपलिसन गैयाथ' जों साबायखर एसेनोसै आंनि सिनायथि होनाया फालियो आरोना बिसोर फालियो फालिनाया बैसागु दाननि सिगाङाव सिनायथि होलांनाय नोंथांनिसिम